गुड इभिनिं रायजोफोर मोनसे गुड निउस माने जोंनि बर' माहारिनि गेजेरावहाय आरो सासेबाव इउटुबार गोदान ओंखारबाय बे इउटुब चेनेला माने मास मोननै सिगां आंनो हरदोंमोन दा दिनै मनेटाइज जाबाय आं खोन्थालांनि नोंथांमोनहा दा नायनो हागोन बे चेनेला मनेटाइज जाबाय हो आङो बे चेनेल बिगोमानि नामखौ खोन्थाथ'ला चेनेलखौ जोंनिनो बर' आइजोनि बे मनेटाइज खालामबाय गोबाव सम जाबायमोन बिनि चेनेला मनेटाइज जानो हायाखैमोन बिनिफ्राय खनसे रिजेक्ट जादों आरोखि दा दिनै मनेटाइज जानानै फैबाय नायदो नोंथांमोन गासिबो टुल्सआ मोनजोब्बाय नोंथांमोनहाबो जुदि इउटुब चेनेल खुलिदोंबा मोजाङै खामानि माव अरिजिनेल कन्टेन्टआव बिनिफ्राय अब्लानो मनेटाइज जागोन आरोखि इजि मनेटाइजनि थाखाय दा जानानै फैबाय बिनि चेनेला दा जोंनि बर' हारियाव आरो सासे मनेटाइज चेनेल मोनसे इउटुब चेनेल ओंखारबावबाय रायजोफोर दे थेंक इउ